आयै आयै आङो थांसै आं नेबाय थानो हाला लोगोफोरा लिंहरबाय आंखौ आयै हाव मा थांनो ओंखारबाय नामा नोंलाय औ आयै आं थांसै आया मानो थांनो जालायखो एसेबां थाब 8:30 जायाखै माबा आयै थाङाबा जाला आंना लोगोफोरा थांसैयानो नोंलाय माथो 10-11 बाजियावसो थांगोन होनना बुंदोंमोन मा 8:30 जायियावनो थांनो नागिरखो थांथ'नाङा बिहामजोआ बेसेरी फैगासिनो आधा घन्टासो बानो मोनफैसिगोन आयै नों मानो बुजिया लोगोफोरा लिंहरदों आंखौ दानो लिंहरदों थांसैनो मालाय बिसोरो आं थाङाबा माथो आंखौ गारना थांगोन आं आरो सिनायबाय हायाना आजिखालिलाय माखौथ' गिनांगौ जाखो फन दंखायो फन खालाम थांबानो जाबायना नाङालै आयै आं हारसिं बोरैबा मोनो ओरैनोबा आं गुवाहाटियाव बारा थांफेराखैयानो आयु बिहामजोआ मा सानगोन दिनै दा नोंखौ जुदि फैनानै नुफैयाबा बेसेबा दुखु मोनगोन माथो फन हरदोंना हराखै बिहामजोनो दा आयै आंनिया लोगोफोरा लिंहरथारबाय आंहा सम गैला उनाव गारि गाखोबाथाय फन हरनोसै दे होमबा आयै बारा गोबाव खालामबाय थाला आङो अबावबा गारना थांगोन आंखौ बिसोरो बेथो मा फायसि खालामथारो नोङो 10टाफोराव थांबाबोथ' जायोमोन ना नोंथ' गोमायाना मबाइलानो दंखायो आं बुंबायना आयै आं गुवाहाटियाव बारा थांफेराखैयानो आं सिनायनो हानाय नङा जायगानि नामफोरखौ खिन्थाबाबो आं मोनथिनाय नङा ना नागिरना मोननाय नङा दे आयै थादो मोजाङै थादे आयु मा बुंबावनो आरो दे थां नोंबो मोजाङै थाङाबा दे आं गारि गाखोबाथाय नोंहामजोनो फन हरनोसै नों हरनाङा आं हरगोन जागोन दे होमबा आयै थादो र' ओमफ्राय माला फैगोन बिदिनो मास मोनथामसोनि उनाव फैनोसै दाथ' आरो फैबाय थानोबो सम मोननाय नंला होमबा एसेबां गोबाव नुनाय नंला माथो जोंफोरलाय नोंखौ माथो खालामबावनो आरो आयै बेफोरबायदि थाबाय थाबालाय अबाव फैसा मोननो दे आयै गोबाव जाबाय थांसै टाटा बाय बाय दे आबा मोजाङै थां दे औ दे बेथो बिहामजोआसो नुनाय नंला माथो आधा घन्टासो थाबावबा मोनफैथारसिगौमोनानो लोगोफोराबो दे आरो मानोथ' एसेबां थाब थांनांगौ देनाय 10-12टाफोराव थांबाबो मोनहैखागोन बेखौनो एसेबां 8टाफोरावनो थांनांगौ जाबाय आरो बिहामजोआसो फैनानै हौवाखौबो नुनाय नंला खम दुखु मोनगोन बियो दाथ' आरो मास मोनथामजोंसो फैसिगोननो बिहामजोनो फन हरनि र' बिहामजोनोलाय माथो फनबो हरनो होआखै गावगायानो हरोनो हरथ'ला दे होमबा आं मा जाबावनो थाङाबाबो जाया माबा 4 लाख फैसाया थोआनो आंनिबा थोगोमोन खोना बिनो आरो नांगौ 10 लाख गाहाम आरो नंगौबो देनाय माल बुरजा सोना दोननो हाबाथाय मोजां नुयो दखानखौबो थेवब्लाबो माबा बिहामजोखौसो बोरैबा मोनबाय आं गांजेमा गोसोम रानिखौसो बेसेबा गोसोखांदों आं फनखौनो हरनि र' ना रिसार्जखौनो सोनो हायाखै दाबो हरनाय नायनि र' माथो नट एभेलेबेलसो बुंदों रिसार्जखौनो सोनो हायाखै दाबो बेसेरी अबाव सोनो हानो देनाय बिफायाबो बेमारि बिमायाबो बेमारि गावगायनाबो फैसायानो गैलाबा बोरै सोनो देनाय आरोबा ओंखामफोरबा जानो मोन्दोंना मोनाखै ना राननासो दङ फैसा थानाय मोनबा 1000सो सोना हरगौमोनलै आङो आइनाव दंखोना माने आइनाव दंखायो हा फाननाय फैसाया आरो आफायाबो दाखालि दरमाहा मोनखादों माथो आयै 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 फैसा दङबा आंनो 1000सो हरथ'नाय फैसा मानो माबा आयै गांजेमा गोसोम रानिजों रायज्लायनो लुबैसोदों आं दिनै ओमफ्राय फैसाखौनो सोनो हायाखै खोना अन्थाव बाथावनो दाबो मबाइलाव बोरै सोनो हानो देनाय बिफायाबो बेमारि बिमायाबो बेमारि आरो गावगायाबो अबाव फैसा मोननो फैसायानो गैलाबा बेनिखायनो आयै फैसा 1000सो हरनाय आं गांजेमा गोसोम रानिनो सोना हरगोन मा होनदों नोङो 1000सो सोना होगोन बिबो ओरैनो 1000सो फैसा बिनायखौ नोङो थाइसे फैसा बिनाय रखम मोनदों नामा जेबो नङा दे आयै नोंनाव माथो फैसा दंखायो आरो दाखालि आफायाबो दरमाहा मोनखाबाय माथो गैयै मानसिफोरखौ हेल्प खालामनो हाबाथाय मोजांसो आयै आजिखालिनि जुगाव रावबो रावखौबो नायाहाय रावबो रावखौबो नायनो हाया गासैबो गावबा गावसो आरो बिनिलाय मानो 1000सो माने ओरैनो फैसा हरलाबायनो आंलाय बे माबाफोर मावना होफैदों नामा जोंहानाव ना हाजिराखौनो मावफैनाय जोंहानाव आं बिनो 1000सो फैसा ओरैनो हरनो जोंफोरनोनो फैसा थोआ जादों हाबो बायनो दङ जोंफोरनो नांगौ जोंफोरनोसो होनांगौ हाबा आयै नोंबो बांद्राय गैयि रखम दिन्थिग्रा जाबाय ओरैनोबाबो माथो फोजोंसार आदाया गांजेमा गोसोम रानिनो 5000 होनो दंखायो होनबा बिनि 5000 फैसा ओरैनो ओंखारदों नामा खथ' जोंहानि न'आव खामानि मावनासो बियो बेखिनि फैसाखौ मोनदों हागौबा नोंसोर दा बिनो 5000खौबो दिहुना होफिननांगौसो बे 5000नि बागै आं जेबो मिन्थियाहाय सोरथ' होनो होदोंमोन दे जोंथ' होनो होआखैमोन ना
गावगायासो होदोंमोन। थेवब्लाबोथ' आदायानो लांदोंमोन ना, गुबुन मानसियाथ' रावबो लाङाखैना। आदायासो थगायना लांदोंमोन बिनि फैसाखौ। होनबा बिदि सानोबा नोंसोरो 30 लाखखौबो होनाङामोन ना रावनोबो दिहुननानै। बेखौबोथ' आदायासो थांहोदोंमोन खेला गेलेनानै, जुवा गेलेनानै। बे 30 लाखनि खोथाया बेलेग मोनथिगौ ना? गोजों सारखौ बिसोरो बुथारगौमोन फैसाखौ दिहुनना होआमोनबा, मोनथिबाय? थेवब्लाबो आयै गांजेमा गोसोमनि 5,000खौ हरनांगौमोनलै। गैयाहाय, हरा आङो, गैया। मानो गैया आयै? हा फाननाय फैसायाथ' दङना दाबो नोंनियाव। आरो आफाया दाखालिसो माथो 20,000 हरदोंमोन। ओइ आइ, एसे बुजिलै। जोंफोरनो दा हा बायनो फैसा गैया, मोनथिगौ ना? जोंफोरो बिगानैसो हा बायखानो नागिरदों, मोनथिबाय? बिगानै हा बायनो गोनांबा बेसेबा लाख लाख फैसा नांगौ, मोनथिबाय? लाखल' नङा, करोड़बो जानो हानाय। एसे टाउनफोराव बायबाथ' करोड़ लाखागोन। थेवब्लाबोथ' गांजेमा गोसोम रानिनि फैसाखौ दिहुनना होनांगौमोन ना। जेबोआनो गैया बिसा। ओंखामबा मोनजादोंना मोनजायाखै? मोनजादों मोनजायाखै मा जाखो दिनै जोंहा? गावबा गाव लाइफ आरोहाय। आयै 5,000 नङाबाबो हर, 1000बाबो हर, 1000 नङाबाबो 500बाबो हर, आं सोना होनि। गैयाहाय मा गैया। नफा बुंलाबायो नोंबो। आजिखालिनि जुगाव रावबो रावखौबो नायना लाब गैया। दे रावबो रावखौबो नायनाङा। जिखि जाया बेनो होनो थानाय फैसाखौथ' होना। गैयाहाय मा आंनियाव, आं मोनथिया बेफोरखौ। बाल आया मानो एसेबो बुजिया? आदाखौ हले रायथारा, खेबसेबो राया। बै आदानि थाखायनोथ' जोंफोर दिनै धंस जाबाय। बेखौ हले एसेबो साना। आदानि थाखायनोथ' जोंफोर न' बस्ति गासैखौबो फाननानै रुम भारायाव थानो गोनां जादों। एसेबां 30 लाख मानि थार सोख'बाय। नाथाय गांजेमा गोसोमनो 5,000 होनो थानायखौनो सोख'आ। 5,000खौथ' बाद हो, 500 फैसाखौबो होआ दा। र' आंनो मालाबा खावनानै हरगोन र'। औ आयै, नों बांद्राय देखायबाय थादोंना? बेसेरा ओंखामबा जानो मोनदोंना मोनाखै? माइरंखौबो बायनांगौसोनो, बिदाफोराबो नायानो। नोङो होआबाबो आं खावनानैबाबो गांजेमा गोसोम रानिनो फैसा हरथारगोन। फाबबो नांखाया, मानो होनबा गांजेमा गोसोम रानिनो 5,000 फैसा होनो दंखायो। उल्था नोंसोरनावसो फाब नांगोन आयै। बाजै, नोंलाय माथो आदाखौ दिनैनिफ्राय नुनाय नंलालै? माने नुगोन, थेवब्लाबो बेसेबा गोबावजोंसो नुसिगोन माथो। औलै गब्दा, आं दानो थांनो होनो बासोदोंमोन, नाथाय दा थाङाबाबो जायाना। बाजै, नोङो टेनसन लानाङा, आं दङना, आं। माने दाथ' आं दङना, आदाया गैयाबाबो दा आं दङना। आं गैयाबा नोंसोर बांद्राय दरसिसि मोनबावसिगौमोन। माने दा नोंसोरो टेनसन लाथ'नाङा, आं दानो खामानि मावनो थांथ'वा दे। माने न'खराव सासे हौवा मानसि नांथारगौ ना, बेनिखायनो आं दं बाजै, आं टेनसन लानाङा। औ गब्दा, नोङो थांथ'वाबा माथो दाखालि आइया थांगोन होनना बुंदोंमोन साननैसोनि उनावनो। थांनोथ' सानदोंमोन बाजै, नाथाय नोंसोरखौ नुनानै बोरैबा अनखांखां मोनबाय आं। माने दाथ' आरो आदायाबो गैलाना, नोंसोर सानैल' बोरै गारलांनो देनाय नोंसोरखौ। नोंसोर आं थांबाथाय न'आव थानोनो सुखुनाय नङा, बेनिखायनो माने आङो आदा फैबासो थांसिगोन। बिदि होननानै नोङो न'आवनो थाबाय थानोसै होनबा? फैसा आरजिला। नोङो जोंफोरखौ टेनसन लानाङा दे आगै, थांबानो जाबाय। न'आव ओरैनो बेखार थाबाय थानोसै होनबा नोङो जोंफोरनि थाखाय आगै? सोरथ' बेखार थाबाय थानो लुबैयो दे बाजै। दा नोंसोर सानैल'खाय आं माने अनखांखां मोननानै नोंसोरखौ नागारनानै थांला। नंगौ नामा? औ बाजै, आंनि अनसुलि बाजै, मासे मोजां नोङो, मासे किउट बाजै। आंसो लागौमोनलै नोंखौ, नाथाय मा जाबावनो दा, आदायासो लागारगारबाय नोंखौ। बाजै, मोनसे खोथा बुंनाय, नों आंखौ बोरै मोनो? नोंखौ मोजाङानो मोनो आरो। बेसे मोजां मोनो बाजै? बेसेनो मा होनना बुंबावनो, मोनो आरो गावगायनि फंबाय बायसिनो मोनना लायो। फंबाय? औ। आङो नोंनि हौवानि फंबायसोलै बाजै, नों आरो अबाव फंबाय बायसि मोनना लायोब्रा आंखौ। औ, राहुलनि फंबाय नालाय नोङो, बेनिखायनो आंबो आंनि फंबाय सानना लायो। सिजा खेला, मानो फंबाय सानना लायोब्रा? नोंनि हौवानि फंबाय माने आंबो नोंनि हौवा बायसिसोब्रा, हौवा फिसाब्रा, हौवा फिसा। हेलौ राहुल, मा खालामदों? माबा दालिम, आं न'आव गैला, आं फैबाय। मा? न'आव गैला माने नों गुवाहाटियाव थांबाय नामा? औलै सना, सरि दे, मानोना आं फैयामोन। होमबा मानो थांखो नोङो राहुल? माथो 8:30ल'सो जाबाय, नोंथ' 10:00-11:00 बाजियावसो थांगोन होनना बुंदोंमोन। 20-25 मिनिटल'सोमोन, जोंफोर मोनहैथारसिगौमोन माथो, मानो नेयासै दसेखौनो?
लोगोफोरानोलै सना लोगोफोरानो लिंबाय आंखौ ब्रा माने बिसोर मैयाल'सो बुंदोंमोनलै 10ता नङाबा 11ताफोरावसो थांगोन होननानै नै 8:30 जायियावनो ब्रा लिंहरबाय आंखौ बेनिखायसो फैबाय आं लोगोफोरनि थाखाय नङाबा नोंसोरखौ नेगौमोनथ' आङो। राहुल आं नोंखौ खेबसे नायनो लुबैसोदोंमोन ना ओरैनोबा सानथाममानि नुखायाखै दाबा आरो नोंखौ माला नुयो नों माला फैगोन ओमफ्राय दिनै थांनानै आया बाजियालाय अन्थाव बाथावनो गाबदों ना माइलै फैगोन आं थाबैनो फैगोन नोङो टेनसन लानाङा दे सना थेवब्लाबो नोंखौ खेबसे नायनो लुबैसोदोंमोनलै आङो। उफाय गैयालै सना माथो खालामबावनो लोगोफोरनि थाखायनो फैनांगौ जाबाय आं आरो आं बारा ओरै मोजाङै सिनायबो हायालै गुवाहाटिखौ बारा थांफेराखैना नङाबा बिसोरखौ थांग्रोनो होनानै आङो उनाव थांगौमोन बिसोर जायगाफोरनि नामखौ खिन्थाबाबो आङो दिहुननो रोंनाय नङामोन मानोना आं सिनायखौनो हायाबा दे नोङो गाबनाङा दे सना आङो मोनहैबाथाय नोंखौ भिडिअ कल खालामगोन। थेवब्लाबो आं नोंखौ रियेलावसो नायनो लुबैदोंमोन ना नोंथ' दानो फैखाया आं मिथिगौ मास 2-3नि उनावसो फैगोन ना है एसेबां मास 2-3हालागै थाया मास मोनसेनि गेजेरावनो थांगोन दे खेबसे दे होमबा दोनथ'ना आं गारियावसो दङ गारियाव जनोबो सिट मोनबावाखैसो दे होमबा दोनथ'ना सना गाबनाङा दे मोजाङै थां दे जागोन दे। बाजै मोनसे खोथा बुंनि मा आदा राहुला नोंखौ मानो बारा केयार खालामनो नागिरा आंसो बोरैबा मोनलायलाङो आदाया नोंखौ मोजां मोनमारना मोनमारा मानो बिदि बुंखो नोङो गप्ता नोंसो आदाया आंखौ मोजां मोनाबा हाबाखौनो खालामनाय नङामोन माथो आरो केयारबो खालामो माथो थेवब्लाबो मोजाङै केयार खालामा माथो बाजै नोङो आंनि हिन्जाव जानांगौमोन आं नोंखौ जोबोद केयार खालामगौमोन जोबोद अनगौमोन। बे गप्ताया गावनि बिदाखौनो मानो बेफोरबायदि बुंखो नंगौ सिख्ला टाइमाव आंखौ बारा मोजाङै केयार खालामामोन नाथाय दा केयार खालामोथ' नुवाखै दानिबो गावनो फन हरग्रोदों। हेलौ बेटाव मा खालामदों सना माथो खबरानो लाथारा बेरायनो थांनो होननाया माला बेरायनो थांनो फैसा गैयालै सना नोंनियावसो फैसा गैया नाथाय आंनियावथ' दङना अबाव मोनखो माथो नोंनियाव फैसायानो गैयामोन मोनबाय आरोहाय न'निफोरा होबाय आंहाय मा बिबानो मोनखायो औलै सना मालाय नोंसासो जोंहा आरो बिबाबो मोना हरनोनो हाखाया दे जेखिजाया माला थांगोन माबालै सना आं गाबोननो थांगौमोन थांनाया नाथाय बोरैबा मोनगासिनो आङो बोरैबा लोमजाहां मोनगासिनो मुलि जायाखै होमबा मुलि जायाखै र' जागोनसो मुलि जाना माबार थांनांगौ नोंना जुदि लोमजानाया हामोबा सम फैनो थांगोन दे सना जागोन दे होमबा दोनथ' आं एसे उन्दुनो र' बोरैबा मोनदों खर'खौ दे मुलि जा दे माबारै फाहाम माबारै जोंहा बेरायनो थांनांगौ दे बेरायनो थांनायाव नोंखौ लांफानो नोंखौ दखानावनो लांफाया आरो बेरायनो थांनायाव लांफागोन हा गोसोम गन्दिदिनो बालि थाङा बरावबो गारनानै दिन्थिबाय थानाङा दे हा मिथिबाय बाजै मोस्रोम बाजै किसमिसखौ लांफै नै अख्रा खालामबाय दं मा अख्रा खालामबाय दं हा नोङो आनैजों हा सिख्ला नों जाबाय गथ' मानसि सिख्ला मानसिफोरजों थाङो नामा बाजै किसमिसखौ मोजाङै बुजायनोबा बुजाय दे आं खिन्थु लांफाया अबाव थांनो नागिरदों नोंसोर सनिया सोर सना औ बाजै आंनि लोगोनि नामा जाबाय सना आंहा लोगोफोरजों बेरायनो थांनो नागिरदों बे सिख्लाखौलाय माला लांफानो किसमिस बुनांगौ ना नोंखौ हा बुनांगौ मानो अख्रा खालामबाय थायो नोङो हा नाङा दे नोङो आनैमोनजों थांनाङा
दायो सगाव लांफानो नागिरखादों नोंखौ। थांगोन ना थाङा जोंफोरजों? नोंसोरजों आयै आंनो गस्ला नांगौ गस्ला। गस्ला? दाखालिल'सो बायना लाबोदों माथो आफाया नोंनि थाखाय। गस्लाल' नङा नोंनि थाखाय बिजाब गांसे बायना लाबोनांगोन र'। जागोनाय नाथाय नोङो आनैखौ बेफोरबायदि अख्रा खालामबाय थानाङा दे। मालाय आनैया सिख्ला मानसि। नोङो जुदि अख्रा खालामबाय थायोबा आं नोंनो जेबो बायना होआ मिथिगौ ना? बिजाबबो बायना होआ गस्ला गोदानबो बायना होआ। नंमारगौ गथ'खौ बिसोरो मानो लांफाया? गामि दखानावथ' लांफानो हायोना, गोजान गोजानाव लांफानो हायाबाबो। गोसोमखायनो रावबो मोजां मोना। बिबैयाबो हिनजावसाखाय सैया। हौवासाबा गोसोमबाबो मोजां मोनगौमोन खोना। लांगोन नों एसे देरबावनाय। नोङो दा उन्दै गथ'ना बेनिखायनो लांनो गियो बिसोरो। सैमा उनाव थायोना। नोंसोर आंखौ मानो लांफायो? लांगोन र' आबैमोनाबो नोंखौ लांगोन, आनैमोनाबो लांगोन। नोंखौ एसे देरग्रोनो होदों बिसोरो आबैमोना सैमा गियोना आनैमोना। आंदि गियाना। नोंसा आफायाबो गिया बेनिखायनो लांफायो आरो जोंफोरो। थौ नोंखौ थुखैनोसै। दायो सगाव थांनांगौ ना। सना गानगोन ना गाना नोंहाय? हो? सना गानगोन आं सना। होमबा दायो सना गाननो थांनांगौ ना सगाव। आरो गस्ला गोदानबो लाबोगोन, बिजाबबो लाबोगोन। थौ दुगैनि। जागोन दे दुगैनोसै थाब। दिनै आयं किसमिसखौ खोमा सिफ्लुंनो थांगोन होनना बुंदोंमोन र'। थांबायना थाङाखैथाय? खेबसे फनखौनो हरनि र'। हेलौ मा खालामदों? दङ नै फिसाजोखौ थुखैनो नागिरदोंमोन आं। ओमफ्राय खोमा सिफ्लुंनो थांनो होननाया दिनै थांगोन ना थांला? थांगोन र' आब' दा 3थासोआव। आंलाय दहाय फुङावनो सिफ्लुंना फैबाय सानदोंमोन। दिनैलाय माथो नोंहा फनखौनो खालामाखै? औलै सोलाबाखैमोन आङो। लाइमोन आब'आलाय माथो खालामदों? लाइमोन आब'आ दिनै गामिजों ओंखारलांदोंमोनलै। नंगौ नामा? ओमफ्राय आब' लाफाथिया मा जाखो? फैबायना फैयाखै? फैयाखै मिन्थिया मानसियानो अबाव थांना थाहैगोनथाय ना सोरजोंबासो हाबा जाहैबाय मिन्थिला आरो। आयौ जाथासैलै बिसोरजोंबो मा जाबावनो। ओमफ्राय मा सनाखौ बिउटि पार्लारावनो लांफाखागोन ना न'आव गानहोगोन? आं लांफानो सानदों र'। आरो सानसेयावबा गानजागोन ना गानजाया? गानजानाय नङा माथो। गानजाया खोनाथ' र'। माबा खुन्दुंसो माबाना दोनो माथो। खुन्दुंसो गानहोना दोनो न'? होमबा लांफायाबाबो जागोन सनाखौ। लांफायाबाबो जागोन दे। टिल्लुआलाय माथो खालामदों? टिल्लुनिया माथो आथिङा हामबायलै मानो फैया जोंहानियाव? बेथ' दुगामारासो जाबाय माथो। आथिङा हामनायनिफ्रायनो गैला न'आवनो थाला। इसिबा थेवबाबो बिब'लानाव फैया नामा? थांगोन दे सानसे ज'नो थांगोन साथामबो। नोंसा आरो बिखुनजोखौ बोरैबा मोनोलै एसे बोराब सुसु खालामोना। बेलाय मा जेबो नङा। थांगोन दे मालाबा। बे साननैसोआ थांथ'वा। दे होमबा आब' आंबो किसमिसखौ थुखैग्रोनि र'। दा उनाव हरगोन दे आं। दे। खोमाखौ सिफ्लुंगोन होननाया दिनैसो देलायलांबाय मानसियानो। आंबो गामिथिंजायनो खेबसे बेरायहैनोसैलै माथो खालामबावनो। खामानियाबो जोबथ'बाय जेबो गैथ'ला। फाखोसे थांनानैनो फैनोसै दे। न'आवलाय माथो खालामबाय थानो। बांद्राय न'आव थाबाय थाबाबो मानसिफोरा माथो न'नि एम्फौसो होनना बुङो। बेनिखायनो फाखोसे गिदिंना फैनि र'। जेन थेन थगायना फैबाय दे। मोसौ थगायना होदों साला आं बिसोरखौ। आं दा गोसोखौ ओरैबायदि गोजोननाय मोनबायना। आं माने दालिमनि मोखांखौनो नायनो बाखायो। फैला न'आवथ' फैथारला आं। फैबाबो बोसोरसेयाव खेबसेल' फैगोन ओमफ्राय जेन थेन सानसेल' थागोन। ओजों थांनानै लाइमोन सनाजों रायज्लायहैफिननोसै। रायज्लायनायल' नङा आं लाइमोनखौ सिरि रुमावबो दोनखुमागोन। हाबाखौ मन्दिराव जानोसै ओमफ्राय रुमाव सिरि दोनखुमानोसै। सना लाइमोन आं नोंखौ मास मोननैनि उनावनो लाबोनोसै। दा आङो थांनानै खामानि मावहैग्रोनि ओमफ्राय रुम सुम लानोसै। थांनानै रुम नागिरहैनोसै आं दा। गाबोननिफ्रायनो नागिरहैगोन आं। जेनिफ्राय गबोनाय रखम मोनबाय दे आं। बा जेन थेन थगायनानै फैनो हाबाय आं। आंथ' आइखौसो गिबाय दङमोन फैनो होनाय नङा होननानै।
फैनोथ' होनाय नङामोन फैनो होबाबो दालिमजोंसो फैनो होगौमोन बियो माने आंखौ मानो फैनो होदों बियो हारसिंबाबो बै सानसेखालि बुंदोंमोन आङो लाइमोनखौ आं इसेबो सैला इसेबो सुखुला मेगन थाइसेजोंबो नायनो हाला होननायखाय आइया आंखौ फैनो होदों माने आइया मा नंगौ सानमारदों बियो ओजोंबादि आं लाइमोनखौ दाबो नागाराखै दाबो नागारनो हायाखै औ फनखौथ' खालामाखैमोन आङो नाथाय एबारनिफ्राय खालामनोसै थेवबाबो सानसे समाव आं लाइमोनखौ नांला होनना सानदोंमोन ओमफ्राय मानोबा दा लाइमोनखौसो गोसोखांफ्लांबाय थायो दालिमखौ इसेबो सुखुवा आं दाबो सुखुवा मानोबा आंलाय सानदोंमोन हाबा जाखांनायनि उनाव आं मोजां मोनगोन अननाय फैगोन फिलिंस फैगोन होननानै सानदोंमोन नाथाय इसेबो फिलिंस फैया मानोबा ओहो आं दालिमजों संसार जानो हाया आं मानसिखौनो इसेबो सुखुखाया दालिमाथ' मोजाङानो देनाय मानसियाबो गाज्रि नङा आरो आंखौ अनोबो नाथाय आंनियानो मानो बिनि थाखाय इसेबो फिलिंस फैया हाया आङो बेजों संसार जाबाय थानो हानाय नङा आं बुंदोंना बोसोरसेयाव खेबसेल' थांगोन गथ'बो जानो होआ आं गथ'बो लाया आं लाबाबो आं लाइमोनजोंसो लागोन